हेलो गासैबो समनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय। दायो जोङो नाकाति हाजोआव फैदों। बिथां बेंज्लायनि इउटिउबनिफ्राय फार्स्ट पेमेन्ट मोनदों। बेनो बिथाङा जोंखौ लिंबोदों। जों दिनै नोंथांमोननो देखायगोन नाकाति हाजोनि माखासे सिनारिफोरखौ। नाकाति हाजोनि बे माखासे नुथायफोर, समायना नुथाय। जों दा बे गोजौआव थांनो नागिरगासिनो दङ। दानो जों नाकाति हाजो फारसे थाबायगासिनो दङ हाजोआव। सिगांनो बुंब्लानो जायोमोन, खेबग्रोनो हायोमोन। नै जोंनि स्पन्सरा बेनो। बिथाङानो गावनि गिबि खेबनि बिथन मोननाय इउटिउबनिफ्राय बोरमा बेदर जोंखौ हांख्रायनायलाय जों फैदों। जयै मोखां नायलायलाय जाहैनोसै। बे सबसे जौसिन हाजो नुनायाव जों थांगोन। बेयाव गाखोलांगोन जोङो। माखासे फिसा फिसा हाजो दं। बेफोरनि गेजेरावनो जों थांगोन बै नुहुरनायानो बेयावनो जों थांगोन। बेनो जौसिन। जानो दावगासिनो दङ। जाग्राबो रेसनबो बोखोखादों नै। रेसन बोखोजोबखादों। टेनसन गैखाया। मास मोनब्रैसो थानो हाखागोन ना। सप्तासेनि जाग्रा लाबोखादों नै। लोगो लाज्लायनानै फैदों आरो सासे मानसिनि पार्टि जानो थाखाय। मेङाखै सारमोना? मेङाखैब्ला थांहां गहां। थाब सार मेंबाय, फैबाय, दैबो गांबाय। गोलोमजोब्बाय नै आंना। मा गैया आरोखि दावखोनांगौल'। दावखोनायनिल'। जानानै इदियाव अन्थाइ जाजायो ने? अन्थाइआव होखायो दा। सोरबा पार्टि जाफैयो रेडबो दंलायो नै। बबे हाजोआव न' दंफोरा? मेंजोबाय। लोगोफ्रा थाबोलाबायबाय उनावहाय। मेङा नै थाथ'नांगौ दंजोबो। बिखा सालायखाबाय दा जय? बिखा साजोब्बायरा एफाराब आराम जानायनि न'आवनो। एफा गोबावजों 10 बोसोर 11 बोसोरनि उनावहाय हाजो गाखोनायनि ना। ओरैबायदि मेंखाबाय गोस रायलायजाले आरोखि। बलबो जैया बोसोरनै जाबाय, बिखा साजोब्बाय। सेस। आंथ' हाङाखै गनायसै बायदि मोनखाबाय। मेंबायलै। आरो माखासेया? दाबो गैया? फैलागासिनो दं। दायो जों नाकिदारा गोजौ हाजोआव मोनफैबाय। बेयाव फारसे दखान दङ। आरो बियो सम जायैखाय दानो होथ'वाखै। बोथोरबो जायाखै नालाय। नायनो हागोन बेनोमोन दखानानो। गाखोबोगासिनो दङ नै। आरो जोंनि लोगो गोबां दंबावो बिथांमोन। गाखोबोनो हागौ। हाजोआव अन्थाइ दङ बेनि नुथाय। आरो बेहाय जों गोजौआव थांनो थाखाय 1600 मिटार गोजौआव दंबावो। बेनिफ्राय थांबावनांगौआ गिदा गिदि। गोजौआव थांनांगौआ। बै नुहुरनाय गोजौसिनाव थांगोन। बिसिम फैनांगौआ जा मेंनाय मोनबाय।
बे हाजो सिंनिफ्राय दै फैयो आरो बेजों सिङाव पाइप दङ आं नोंथांनो देखायगोन नोंथांमोना दै लोंफैदों नै मेंबाय जिनानै रानजोब्बायमोन सोबाय डिजेल औ दासो सोबाय नै हान्थुखौ खावसे बेंगौमोन आं ओमफ्राय सासे फैबावाखै खर'आ सिजोबलायखाबाय आरोना दै दासिम नांबायना बेखौ गोलोमनायानो अलरेडि सल'खौबो दायो जोङो जासिगोन आरोना नै बोरमा खासिजों हाजो गाखोनो हायाखैमोन बिथाङाबो दायो खस्थ' मस्थ' फैबाय स्टेप मोनसे गाखोनाय जाबावबाय ओंखाम जाखांनानै अन्थाइ गिदिर गिदिर दं हाब ओरैनो ओरै जाखोरा लामायालाय ओरैसोना मेंग्लिबाय दाबो थिखिनि मोनहैथ'वाखै दोखो जाखाबाय मेंनानै हाजोआव औवाबो दङ हाजोनि औवा गाज्राबनो बारा मोजां साइजनि नङा बिदि दोखो मेंहोखाबाय जोंनि स्पन्सरा दिनैहाय ओरैबायदि हाजो गोजौआवसो पार्टि बानायहैखाबाय आरो गैला गावबो मेंखोना मेंदिया मेङाखैला एकदमबारे खिफि गलायनाय थाबायबोबाय आं ओरै ब्रे बाब्रा होनलायनाय फैगासिनो दंबावसो नै सिङाव दङ बेखौ एसे गोजौनिफ्राय खेबहरनाय जादों जुम खालामनानैहाय जायगाखौ बारा मोजां नुहोनाय जायाखै हाग्रा सिंनिफ्राय खेबहरनायखाय बेनिफ्राय नुहुरनाय बे हाजोआ बेनोमोन गाहायनिफ्राय दायो आं बिसिम मोनफैनायसै ससे दंबावो थाबायलांनो गाहायनिफ्राय बेखौ नुहुरो दा बुहुद खायलें खायथें हाखर हुखर दोखो मेंनायजों सेसाखायो मेंग्लिजोब्बाय नैबेजों लामाजोंसो गाखोबोनाय जादों खर'आसो सिरसो गिदिंनाय मोनलायलांबायमोन दाबो गाखोबावगोन नै नायख'नोसो हाले समायनाखौनो फाइनालि लोगोफोर दायो आङो माने नाखाथि हाजो थिखिनियाव मोनफैबाय आरोना थारमाने आं अख्रांखौनो मोनहैबाय बायदि मोनलायलांबाय आरोना आयौ थारमाने जेरैबो नाहरनो हाखाला आरोना गाहायजों नाहरोबा माने मोदोमाखौनो बोख्लायलांनाय बायदि मोनखायो नायलाङै लानो हागोन नै अयथासार ओरैबायदि नायनानै लानो हागोन जोबथायाव दानो गाखोफैनानै जों मोनफैबाय नायनानै लानो हागोन नै लोगोफोर जेरैजोंबो हाजो गैला आरो जोबथा फैबायबोनो थारमाने मोदोमानो गाहायजोंनो बोख्लायलांखायो आरो साना एसे खुवा खालामबाय गाहायनि दैफ्रानो बेनो एकदम ड्रन बायदि नुगोन आरोना ड्रन बायनो हायिखायनो गोजौआव गाखोबोथारनांबाय नोंथांमोना नायनो हागोन बेनो दानो देनगाव गामि नाकाति हाजोआव दंफैयो आरो हाजो थिखिनियावहाय खुनुरुखुमब्लाबो गाखोबोबाय आरो गाहायाव समायनायखौ नुहुरनो हागोन नायनो हागोन बैफोरो दै बोहैनाय आरो गामिफोर
ओइ र' दा थांलाबाय ओइ जुमा लाबो ओइ ओरै फै जुमा लाबो थांलाबाय आयु हाराबो मोनहैनाय गालिनो नाहरना लायाखैलै आयु जानाय नङालै ओइ सोबा नै नाखाथि रानदि हाजोआव दिनै गाखोफैबाय रानदि नोङो ओरैसो दा ओइ सोलाब ओरैसो ओरै नायफैदोरा भिउसा ओरैसो नुयो ओरै थांजाबा ओरैथ' लामायालाय नाखाथि रानदि हाजो एसे बथल गोबायखौ जाबा माथो गिबुखौसो आंलाय बोरैथो क्लिक जादों हाजोआवलाय गाहायजों नाहरनो हाया लोगोफोर आयौ लटारि नांबाय गाहायजों भिउआ नायहरना लानो हागोन सानना लायबाय आरोना आंबो दानबाय देनजार बिथांमोना अयथासार गोजौखा बे हाजोनि प्लेनाखौ गाहाय फिल्डनिफ्राय नायहरला नुनो मोनो नैबेखौ गोजौआवहाय फिसा आपलोगों देखा था माने 60 नियावहाय थाङो आरोना मानसिफ्रा बेयावहाय गाखोनानै थायो और मैं वीडियो माने जों थांनो हायासै लोगोफोर अयथासार माने गिनाय मोनो आरोना माने बेनिफ्राय जुदि गोग्लैलांनांगौबा माने हादिखौबो नागिरनानै मोननाय नङा लोगोफोर ओरैबायदि माने गोजौ नायहरनो हागोन गाहायाव माने यहाँ से लेके 360 डिग्री आप लोग को दिखा रहा है मैं नै बेयावहाय माने इन्डियान वाव ये कितना फुट ऊंचा है नायनानै लानो हागोन लोगोफोर थारमाने सानना सिदा जानायखाय अरे आज दिन अच्छा नहीं है पूरा बादल दुङा देख्रा दानो जों ओंखारफिननायसै बस दोस्तों जों बै नुहुरनायावसो ओंखारनायनो कैसा लगा कमेंट सेक्शन में जरूर कमेंट कर दानो जों ओंखारफिनबाय गोजौनिफ्राय ओइ फैद' बेनो जोंना हाजो गाखोनायनि लिडारा ओंखारनायनि गाखोनायनि बेनो अस्ताद गोदो मेंनोबो रोङा बियो दैबो बाखोबोदों बियो फैनायावहायबो 12 लिटार दै बाखोबोदोंमोन गोजौआव मेंनो रोङा बै नुहुरनाय गोजौआव थांना फैबाय जों ओरै सिं बेसेबांबा गोजौ गाखोलांनानै आथिंफ्रा रुइजोबबाय नैबेयाव गोजौआव अन्थाइ दङ बेयाव अन्थाइयाव जिरायहैनाय जादों जोबथानायावहाय बै जौसिन हाजोआव थांनाय जादोंमोन नैबेयावनो गोजौआवहाय अन्थाइ दङ बेवहाय